Hello guys, come back to my YouTube channel. बयखौबो खुलुमनाय जासिहरग्रोबाय गिबियावनो फुंबिलि समाव गुड मर्निं बयखौबो नोंथांमोना माबायदि मोनदों मेथाइखौ खोन्थाहरदो कमेन्टआव प्लिज साबस्क्राइब खालामना ला आंनि चेनेलखौहाय अननानै आन्दायलांबाया फोथाय खेबस'गुमाव गैया गैया सान हर जेरावबो आन्दायलांबाया खेबस'गुमाव गैया गैया सान हर जेरावबो गोजोननि मिजिं सुखुनि निजोरा रानज्रिंलांबायसो माथो थिरिया साननि गोहोमाव रानज्रिंलांबाय माथो थिरिया साननि गोहोमाव आन्दायलांबाया फोथाय खेबस'गुमाव गैया गैया सान हर जेरावबो दागावसै नों आरोबाव रुखु रुखुयै हांमासुर हाबसुर हाब आन्दो आन्दो गोजोननि दागावसै नों आरोबाव रुखु रुखुयै हांमासुर हाबसुर हाब आन्दो आन्दो गोजोननि सिगांलांदो नों उनफिननो नांलिया दाबोनो दं हनै लामा नायदोंनो जाफुंगोन आंनि रनसायनाय सिमां गोसो नोंनि नाजायोब्ला गोसो नोंनि नाजायोब्ला आन्दायलांबाया फोथाय खेबस'गुमाव गैया गैया सान हर जेरावबो आन्दायलांबाया फोथाय खेबस'गुमाव गैया